आच्छा बस नोंथाङाथ' इउपिपिएल इयुथ गांखंनि स्पक पार्सनमोन आरो बै समाव इलेक्शननि सिगां बिराद माने हाग्रामा सारखौ रायदोंमोन आरो शेवली मेदामखौ बिराद सोंखारिदोंमोन नोंथाङा ओमफ्राय दाथ' नोङो 15थाबो 0-0 जाजोब्बाय बे 0-0 जानायाव नोंथाङा दा मा सानदों? खुलुमबाय गिबियावनो दाख्लै थांनाय बिटिसि आसाम एसेम्बलि इलेक्शनाव इउपिपिएलआ गाज्रियैनो जेनबाय आरो 15थायाव जोङो मोनसेबो लाबोनो हायाखिसै जों बेखौ लानानै इसेबां जों दुखुबो मोननाय गैया राजनितियाव सोरखौबा बुंनाय सोरखौबा बखिनाया बे थाखायो स्वाभाबिक आरो बेनो मोनसे राजनितिनि मोनसे मेन एजेन्डा जिहेतु आं सानो दाबो इउपिपिएल हिसाबै बयनिबो ब्लाडआव दंजोबखायो इउपिपिएल हिसाबै रावबो दाबो माने जेनदोंब्लाबो जोङो गोरबोजों माने जेनदों होननानै जों रावबो मानिनानै लायाखै आरो एक्सेप्टेबल होननानै जों साननानै लायाखै मानोना दाख्लैनि जिखिनि इलेक्शननि जिखिनि रिजाल्टफोरखौ नायोब्ला गासैबो बुस्थुफ्रा मेकिं होननानै जों सानना लायो आरो बेफोरखौ जों बुंनोबो साना देरहाबाय बियो डिक्लेयार होबाय जोब्बाय दा बिथांमोना माबोरै मावलांगोन आरो इयुनाव मानसिफोरखौ माबायदि बिथांमोना बजबनानै लानो हागोन बिनि सायावसो बिथांमोननि मेन पलिसिफोरा सोलिगोन दा इउपिपिएल हिसाबै थाबाय थागोन मानोना जोंनि बिटिसि ओनसोलाव रिजनेल पार्टिखौ जोंनो नांथारगोन हय जोङो इउपिपिएलखौ फोथांनानै लाखिथारनांगोन आरो नङाब्ला बिपिएफखौ फोथांनानै लाखिनांगोन मानोना दिनै नेसनेल पार्टिनि माखासे राजनिति माने दोलोफ्रा हान्जाफ्रा दिनै जोंनि माने पलिटिकेल माने जिथु माने रिजनेल पार्टिखौ बिथांमोना फोजोबलांनायनि जि मोनसे पलिसि लाबाय थादों दिनै नोंथांमोना नुदों दिनै बेंगलाव बिथांमोना दखल खालायबाय दा बेबायदिनो बिथांमोना फैगोन 30आव बिजेपियानो दखल खालायैनि मा माना दङ जोंनि नुहुरनायावथ' बिथांमोना 100% 30आवनो बिजेपिया दखल खालायगोन बेहाय इउपिपिएलबो आउट जागोन बिपिएफबो आउट जागोन होननानै आं सानो मानोना जि मोनसे परिबेस फैबाय थादों आरो बिथांमोना जि मोनसे पलिसिनि गेजेरजों जि एजेन्डाखौ लानानै बिथांमोना सिङाव खामानि मावबाय थादों बिथांमोना थांनाय समाव 2020आव जेब्ला जों गभर्नमेन्ट सालायदोंमोन बे समाव गोबां बिथांमोना जोंजों थानानै गोबां गावसिनि दोलोखौ बोरै दैदेनलांनांगौ बिथांमोना माबाफोरखौ इउनिटफोरखौ दाना लादोंमोन आरो दा बिथांमोना नै जों गैयैनि उनाव बिपिएफजों फैबाय बिपिएफआ मेन्डेट मोननायनि उनावबो थांनाय बिटिसि सरकारनि दिनाव बिटिसि इलेक्शननि उनाव बेहाय बिजेपिया हाबफानानै बिथांमोना सासे डेपुटि स्पिकार आरो इएम बेफोरबायदि लानानै बिथांमोना खामानि मावदों आरो निस्सय नैबे दाबो बिथांमोननो सासेब्लाबो मन्थ्रि होगोन आरो मन्थ्रि होनानै बोरै बिथांमोना बिटिसिआव लासै साग्लोबनो हागोन आरो आं सानो फैगोन नोंथांमोना नुगोन 27-28नि गेजेरावनो गासैबो बिबार माने फदम बिबार बे बिटिसि ओनसोलाव बारनो हागौ ओंखायनो एसे साबधान आरो आं बिपिएफखौबो खावलायहरो नोंथांमोनाबो बजबनानै लानो रोङोब्ला नोंथांमोना मोजां आदर्श लानानै जुदि खामानि मावोब्ला आं सानो रिजनेल पार्टिया थांनानै थागोन आरो इउपिपिएलआबो जुदि दाबो स्ट्रंलि भाबै जों दाबो जेनाखै होननानै साननानै जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै सेन्ट्रेल लेभेलसिम गासैबो रिसाबल खालायनानै जाय बिथांमोना दायित्व लानानै खामानि मावनो हाथावथाव व्यक्तिफोरखौ जुदि दायित्व फिनलायोब्ला गोदान जेनेरेसननि गोदान फेस गोदान लिडारशिप जुदि बानायोब्ला क्रिएट खालायोब्ला आं सानो निस्सय 30आवबो इउपिपिएलआ जुजिफिननो हागोन आरो 30नि उनावसो जों रिजाल्टखौ बुंनो हागोन खिन्थु जों दा सिगाङै बुंनो सानाखै मानोना इउपिपिएलआ 0 जागोन बेबो मालाबाबो जानो हाया मानोना जों दाबो आं होनो दाख्लैनि जिथु एमएलए इलेक्शना जुदि बेलट पेपारजों जानायमोनब्ला इउपिपिएलआ सियरनो 8-9थाखौ मोनगौमोन जोंहा फोथायनाय दङ दाबो जुदि सोरबाया कम्पिटिसन गेलेनो नागिरदोंबा बेलट पेपारजों फै इउपिपिएलआ दाबो राजि दङ बेलट पेपारजोंबा खिन्थु नैबे मिसिं थिसिंनो एबिआइ मिसिंनो माबा माबिजोंबा जोङो आखाइ थिखाङो जोंनि हाजारब्लाबो जोङो मोनसेबा भट मोना साननानै नायनो जों नुबाय जेराव इउपिपिएलनि गासिबो गामि बे गामियाव माब्रै जोंनि इउपिपिएलआ सानैल' भट मोनखो बेथ' लासिं सिं बेथ' साननांगौलगिया बाथ्रा ना बेबायदिथ' जानो हायामोन दाथ' नोङो बिपिएफनि मानसिफ्रा बुंगासिनो माने इउपिपिएलआ पार्टिखौ सोलायबावसिगोन नामा होननानै आरो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा माने बयबा थांहां जाजोबनानै दं होनना बुंगासिनो दं सोलाया नोंथाङाबो सोलायगोन नामा सोलाया बेथ' सोलाया मानोना इउपिपिएलआ मोनसे समनिफ्रायनो बै समनिफ्रायनो जुजिबोनाय बै समाव जोंना डाबल पिमोन जेब्ला
प्रथम 2003आव जेब्ला माने बिटिसि एकर्ड जादोंमोन हाग्रामा महिलारि साननि नेतृत्वआव मोनसे सरकार जादोंमोन बे समाव मोनसेल' पार्टिमोन बिनि उनाव बिथांमोना गावदों रबिराम फुन्थि आरो हाग्रामा फुन्थि जादों बे समाव आरो बेनि गेजेरजों जायफ्रा दिनै माखासे दङ डबल पिनि उनाव पिसिडिआर जादों आरो पिसिडिआरनि उनाव नुबाय जोंहा माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय पिसिडिआरआव एसे माने प्रब्लेम थानायखाय नामफोरखौ एसे सोलायफिननांगौ होननानै जिहेतु बयनिबो आंगो जानांगौ होननानै नैबे इउपिपिएलखौ 2015आव जन्म होनाय जादों ओंखायनो इउपिपिएलआ जे सोलायगोन दा बेथ' मालाबाबो जानो हाया मानोना इउपिपिएलआ दा मोनसे रेजिस्टार मोनसे पार्टि दा बियो रेजिस्टार पार्टिखौ सोलायनांगौनि खोथा गैया बिदिबालाय कंग्रेसआबो सोलायगोन बे जानो हाया कंग्रेसआबो दिनै जुजिलांबाय थादों जिखुनु पार्टिफ्रा गावनि पार्टिखौ आदर्श नितिनि गेजेरजों सालायलांबाय थादों ओंखायनो आं सानो गाबोन सोरबा सासे हायाखै बिथाङा आखाइ थिखांगोन सोरबाया दायथ' लागोन खामानि मावफैगोन बेबायदिनो पिकआपआ जाफिनगोन दा जोंनि गोसोफ्रा माने नैबे मास मोनसे मोननैनि गेजेराव एसे गुलुं गुजुं जाबाय थादों एसे जोंनि गोसोफ्रा बिरदों बयनाबो दा बेफोरखौ जोङो माने एटलिस्ट जुदि कन्ट्रल खालामनानै थायोब्ला आं सानो नैबे मास मोननै मोनथामनि उनावनो इउपिपिएलआ मोनसे आरामनो रोदोमफिनगोन आरो बेनि गेजेरजों मोनसे मुभमेन्ट फैगोन मानोना जों जेखि पार्टियाव थाया मानो जों गाव गावहा मावनानै जाखानांगौ जोंनो रावबो लाबोना फैखाया ओंखायनो आं सानो दिनै इउपिपिएलनि जेसेबां सापर्टार्स बिथांमोनखौ जोंनो जे भट होदोंमोन नोंथांमोना देरहानायनि सार्थआव नोंथांमोनखौ आङो नैबे चेनेलनि गेजेरजों कंग्रेचुलेसन जासियो नोंथांमोना बिराद खस्थ' खालायदों मेहनत खालायदों जोंनि वार्कार्सफोर जोंनि जेसेबांखिनि पार्टिनि मानसिफोर नाथाय नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हायाखिसै जों बेखौबो दुखु मोननो नाङा आरो जोङो नोंथांमोनखौ होआखै होननानै बुङाखै नोंथांमोना गासिबो भट होदों नाथाय बे मिसिंनि मोनसे खिलिमिलि गेजेराव मिसिंनि मोनसे रिजाल्टआ जों मोनसे रिजाल्ट खालायदोंमोन आरो ओंखारबाय मोनसे रिजाल्ट बेखौ लानानै जों एसेबां गोनो गोथो जानांगौ दरकार गैया आं सानो दाबो बेलट पेपार जुदि जों होनांगौब्ला आं सानो निस्सय इउपिपिएलआ आरो गाखोफिनगोन मोजां जागोन आरो बयबो खस्थ' खालामना था मानोना मोजां फिथाइखौ जुदि नेनानै थानांगौब्ला सम लायो गोबाव लायो नेनांगोन जों आरो आं सानो ओमफ्राय जों दा गोबां सोलोंबाय जेननायाबो मोनसे लार्निंसो शिक्षासो जोंनि बहाय गोरोन्थि जादों बहाय माने मोजां गाज्रि जादों बेफोरखौ जों बिजिरनो हादों आरो पार्टिखौ माबायदि दैदेनलांनांगौ पार्टिखौ माबायदि नि गेजेरजों रायजो राजानि गेजेराव जै खालायनो हायो दा बेफोरखौ जोङो मोनथिदों रायजो राजाया बबेबा लामा हरनायजोंनो बबेबा आसुनि खालायनायखौ मानसिफ्रा लुबैया खालि रायजोआ लुबैयो थाखा फैसा माने भट समाव थाखा होनानै होब्लानो बेहा खुनु मतलब थाया फैसा होब्लानो नोंनो आंनो भट होयो मोजां ना गाज्रि बिथांमोना बिजिरा दा ओंखायनो जों सानो राजनितियाव माने इसिबां क्लिनजोंबो सोलिया इसिबां माने माबाजोंबो सिद्दाजोंबो सोलिया एसे खेंख्रा खेंख्रि जानांसिगोन ओंखायनो इउपिपिएलआ बेफोर शिक्षाखौ मोनबाय ओंखायनो फैगोन समाव रायजोनि थाखाय माबायदि जोङो खामानि मावगोन रायजोनि थाखाय माने सर्ट टाइमनि थाखाय रायजोआ जेखौ मोनोब्ला खुसि जायो दसे समनि थाखाय बेफोरबायदि पलिसिफोरखौ लानानै जोंबो खामानि मावगोन खिन्थु लं टाइम जों जे बिटिसिखौ जुगे जुगे बड'लेण्डखौ जुगे जुगे फोथांलांनो नागिरदोंमोन जोंनि इयुन जोलैया जे दिनै सुपार 50नि गेजेरजों जे इयुन जोलै मोनसे समाव जों 10 बोसोरनि उनाव जोंनि गेजेराव आइएएस आइपिएस गोबां अफिसारफोर लानानै जे जों जे बर' ओनसोलाव थानानै मोनफ्रोमबो जिल्ला जों खोन्दोफोराव थानानै साख्रि जोंनि बर' फिसाफ्रानो साख्रि मावनाय जों बे बिथिंफोरखौ नोजोर होदोंमोन नुदोंमोन नायदोंमोन आरो बेफोरनि गेजेरजों जोंनि गेजेराव बर' फरायसा फरायसुलिफ्रा मोनसे कम्पिटिसन मोनसे पर्यायाव फैहांबायमोन नाथाय दा मोनसे बिराद डेमेज जाबाय आरो हदाय मानसिया मोजांखौ मोजां खामानियाव जेब्लायबो मोनसे सिन्था खालायो गाज्रिबाथाय माने गाज्रिखौल' मानसिफ्रा सिन्था खालायो आरो आच्छा सार दा जुदि नैबे इभिएम मेसिन हेकिंआ 2030आवबो जुदि थाबावोब्ला बा नोंथांनि रिएक्सना बा पाब्लिकनि रिएक्सना मा जागोन फोद्दा जाजोबगोन आरो बे इभिएम मेसिनखौ लाबावबा इउपिपिएलआ आरो जिर' जागोन जिर' जागोन खिन्थु बेलट पेपारखौ लाबोबा इउपिपिएलआ सिंगेल मेजरिटि लानानै सरकार दागोन आरो खिन्थु नैबे मिसिनखौ लाबोयोब्ला बे मिसिना फिटिं जाजोबो ना जोंनाथ' फैसा थाखा गैया जायफ्रा फैसा दङ बिसोरजोंसो फिटिं जाजोबखायो दा ओंखायनो मिसिननि माबाजोंबाथाय जों माने जुजिला आरोखि आरो मिसिनखौ टटेलि बेन खालायनांगौ सारा दिनै आमेरिका बायदियाव जापान बायदियाव बेथ' जापानावनो बानायनाय बियो मेसिना दिनै जापान बायदियानो दिनै इभिएम मेसिनजों भट नांला होननानै दिनै नाखस खालायबाय दिनै बिथांमोनानो बानायदों मानसियानो बानायदोंमोन मेसिनखौ बे मेसिना जे खिलिमिलि बे मेसिना जे डिफेक्ट दङ बेखौ मिन्थिनानै बिथांमोना नाखस खालायदों ओंखायनो जोंनि भारत हादरावबो बे मिसिं सोदोबखौ ज्राव गारनांगौ ब्रह्मपुत्र दैयाव फोजावहरनांगौ ओमफ्राय जोङो बेलट पेपारनि गेजेरजों गेले बेहायसो असे माने गणतन्त्र माबाया थागोन बेहायसो मानसिनि
माने गावनि आरो समाजनि मोजां खामानि मावनायनि सायाव जुदि सोरबाया जुदि इलेक्सन गेलेनो नागिरदोंबा बेलट पेपारनि गेजेरजोंसो देरहागोन हाजारखि नों गस्ला मोजाङानो गान खौटि खौटि थाखायानो थाथों जुदि मिसिं थायोब्ला नोंथाङाबो जिर' जागोन आंबो जिर' जागोन बयबो जिर' जागोन होनबा नोंनि मथे दा जे जिर' जाबाय बेफोर मिसिंनि थाखाय जिर' जादों मिसिंनि थाखाय मिसिंनि थाखाय जिर' जाबाय एपिब्ला जिर' जायाखै मिसिंआसो जिर' खालायदों जोंखौ आदसा गोजोननाय थाबाय सारनिसिम दे